जै बर' हारिनि दिनै दिवाली माने आं बिनि सायाव फंनैसो बुंगोन आरो आं दहाय थामनेलाव होनायनि सायाव बुंगोन माने सिमा सोर जागोन आसामाव थारैनो दिनैनि गेजेरावहाय जों गोबां मोनथिबाय थादों जे गौरव गगैयासो सिएम जासिगोन हिमन्त बिश्व शर्माया सिएम जानाय नंला आसामनि गोबां बाथ्रा फोरमायदों मानि थाखाय जानो हागौ बेखौबो आं दा डिसकासन खालामगोन दिनै दिवाली सानावहाय बयनिबो न'खराव दिनै लाइट जोंगोन सिगां समाव जों खोनायोमोन दिवाली होनना बुङोब्ला माने जायनि न'खराव माने लाइट थाया बावहाय बिमा खालिया हाबो होननानै खिन्थु बे बिराद गोदोनि बे गोथै फोथायनाय खोमसि फोथायनाय बियो थारमाने दिनैनि दिनाव अल अभार इन्डिया जायफ्राव माने हिन्दु कान्ट्रिफोर दं बेवहाय बयनिबो न'खराव लाइटजों माने माने सोरां दिनै गोसारजोबगोन थारमाने जायनि न'खराव लाइट थागोन माने बे न'खराव बिमा जायखौ जों लक्ष्मी होननानै बुङो दै दाखालिनि लोखिखौ नाखै दै माने बेखौ जों लक्ष्मी होननानै मानियो आरोखि दा बियो बयनिबो न'खराव हाबनानै सोरां होलांगोन होननानै बुङो खिन्थु सिगांनि समाव सिगियोसोमोन माने एथम गावनांगौ एथम गावनानै होखारनांगौ ओरै एथम गावोबा ओरै फैनो हायानो बिमा खालिया बेबायदि होननानै माखासे गोदोनि मानसिफ्रा बिदि सानोमोन आरोखि बिराद गिदिर मोनसे खोमसि फोथायनायमोन जोंनि थाखाय आरो सिगिनायसो जायोमोन बियो थारमाने दा जों दा एसेबाबो जों मिथिनो मोनबाय खिन्थु बे नङा जों एथम गावनानै रंजागोन बरायगोन जुदि जों बेखौ होखारनोब्ला जों बबेबा मन्दिर मस्जिदावहाय बबेबा मन्दिरफ्राव जेनेबा जों बिमा खालिखौ जों फुजा होगोन बे समाव जोङो बे माने बेखौ फुजा होनोबा जों मानि थाखाय एथमावनो बेखौ होखारदों मानो होखारखो होखारनो नाङा ना बेथ' नङा स' गासिबो नेगेटिभ थट्सफ्रा जोंनि गेजेराव दासिमबो दङ आरो जों दासिमबो बेखौ बोस्रांजोबनो हायाखै थ' बेनो जों दिनैनि दिना बिराद बयनिबो थाखाय माने मोजां सान आरोखि ना स' मिजिंथिबाय दिनैनि दिनावहाय बिमा खालिया जायखौ जों दिवाली मानियो बयनिबो न'खराव सोरां होलांगोन बेखौनो आङो माने बिमा खालिनिसिम माने गोसो गोरबोनिफ्राय माने आसा थाबाय आरो दा मेनलि बाथ्राया बेनो रायजो राजा नोंथांमोन दिनै फेसबुकआव फुरा जास्टिस फर जुबिन गार्ड बेबायदि मोनसे हेशटेग लागायनानै लिरदों आरो बेखौ माने दिनै जुबिन गार्डनि अनजालि बिसि बिथाङानो दिनै बुंदों जेन' जास्टिसखौ मोननांगोन 100% जास्टिसा मोनथारनांगोन बेखौबो आंनिफ्रायबो आङो लुबैयो मानो बिथांखौ दिनैसिमबो गोबां मानसिफ्रा मिथिगौ आरो गोबां मानसिफ्रा मिथिया मानि थाखाय बिदि जादों जुबिन गार्डआलाय मा गोबां मानसिफ्रा बुंनो लायो खिन्थु न' दा बे इस्युखौ लानानैनो दिनै आसामाव अर जोंब्लावदों गोबां मानसिफ्रा बुंदों नेपालनि महर लानो हागौ होननानै नेपाला बे मा सरकारनि बिरोधि नङा बिथांमोननि थाखाय जाय बिथांमोनहा बिसोरखौ माबा खालामदों बुथारदों जुबिन गार्डखौ बुथारदों बै बुथारग्रा मानसिफोरखौ जुदि माबा खालामाब्ला बिथांमोननि सायाव जुदि माने आयेननि राहा लायाबा दा जेब्लानाखि जों आयेननि राहा लानानै थांगोन गोलाव जानो नागिरदों आयेना दा बेखौ लानानै गोबां मानसिफ्रा बुंदों जायफोरनाखि दा जोबथेसालियाव जोबजानाय दङ आं बिथांमोननि नामखौ बुंथ'ला बिथांमोना बयबो मिथिखाबाय आं दहाय थामनेलाव बेरा होफाखाजोबखाबाय दा बिथांमोननि थाखायनो दिनै फुरा हुलुस्थुल जाथाय जाबाय दिनै गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर दिनै नामायफैजोब्बाय नङा होमबा आरो बेखौ लानानै आंनाव दिनै आपार आसामनिफ्राय आंना लोगोफ्रा फन खालामदों आंखौ बुंदों दाखालि जे बाक्सायाव लाबोदोंमोन बेवहाय आरोना माने नोंथाङा थाङाखै नामा होननानै ओमफ्राय जोंथ' बोरै थांनो एथ' गोजाननि मानसि जोंथ' थांनो हायाना बे जाबाय मोनसे बाथ्राया माने ओइबार जुदि 2026नि इलेक्सननि सिगां जुदि हिमन्त बिश्व शर्मा सारा जुदि मोजां रोखोमनि जुदि जास्टिस होआब्ला हिमन्त बिश्व शर्माया आसामनि चिफ जानांगौआ माने आसा खालामनायानो मोजांसो हिंखाबाय माने ओरैबायदि माखासे जांख्रिखांबाय सिङाव दा बाथ्राया बेसेबां जायो माने इलेक्सन खाथिबा ओरैबो जाफिन नालाय दा जों बुंनो हाया थारमाने दिनै गासैबो आसामनि फिसाफ्रा जुबिन गार्डनि थाखायनो दिनै नांनानै दं नालाय आरो बिसोरथ' होनखाबाय आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बुंदों बे श्याम कानुन महन्त ना मा बिसोरो सिद्धार्थ शर्मा बिसोरखौ जुदि जेलनिफ्राय बिथांमोना गब्लाबो 10 बोसोर आजिखालि 20 बोसोर 25 बोसोरनि उनाव जेलनिफ्राय गब्लाबो बिसोरखौ जायनि लोगो मोनो बिसोरखौ बुथारखागोन हयथ' सोरबा गारि सालायनायाव लोगो मोननायखौ गारिजों सौफैखालांगोन बिसोरो थांना थाखाला बिसोर जुदि जास्टिस जुदि न्याया जुदि बिसोरखौ दाय गैयै जुदि बिजिरसालिया फोसावनानै होमारोब्लाबो बिथांमोननि लाइफआ सेकिउर गैखाला आरो
माने बिसोरनि लाइफआ माबाखासै खारन बिसोर बिराद गिदिर माने हाब्रनानै गोरोन्थि खामानि मावबाय दा बिनिखायनो दाखालिबो जेनेबा बिथांमोनखौ माने सिआइडि कास्टडिनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय लानानै फैबाय बाक्सानि जेलावहाय डिस्ट्रिक्ट जेलाव बिसोरखौ दोननो लाना फैबाय गोबां घटना जानानै थांबाय जायफोर जुबिन गार्डनि जायफोर मोजां मोनो बिथांमोनहा दिनै लामायाव ओंखारनानै दिनै बिथांमोनखौ माबा मोनसे खालामनाय गारि सावनाय मानाय बुफायनाय बिराद माखासे हिंसा जाथायबो जालांबाय नो डाउट बेयो जानो नाङामोन आरो नाथाय खारन दिनै जों नुयो सोरबा प्रशासन लाइनाबो जुबिन गार्डनि माने मोजां मोनग्रा जुबिन गार्डनि थाखाय जास्टिस नागिरग्रा दङ गासिबो सोबखा बुंनो थाङोबा अल आसामाव नाथाय बिथांमोना माखासे आयेननि गेजेरजों थांनांगौनि जाहोनावहाय बेबायदि जायो आरो दिनै जों मा दिनै जोङो जाहैबाय मा बे मोनसे बिराद मोनसे गिदिर इस्यु जाबाय हो बे मोनसे फिसा नङा रायजो जानो बयबो मिथिखासिगौ दिनैनि तारिखावहाय माने बेखौ जों फिसा इस्यु साननानै लानो नाङा ओंखायनो दिनै गोबां माखासे सिं बे मोनसे प्रेसारा सोलिगासिनो दङ जे एबार नेक्स्ट माने 26आवहाय माने पलिटिकेलनि माखासे बारहावाखौनो सोलायहोनांगौ होननानै जायगा जायगा बेबायदि मोनसे दोहौ जाबाय आरो फारसेथिं जों नुखाबाय जे माखासे 6 जनगोष्ठीफ्रा एसटि डिमान्ड खालामदों बिथांमोना दिनै आसामनिफ्राय बिजेपिया खोथा होदोंब्लाबो बिथांमोना जेनेबा नो डाउट मावनायनि खोथा लायाखै आरो मोनथिगौब्लाबो बियो जेनेबा होथावना नङाब्लाबो बेहाय माखासे क्राइटेरियाफोर थायोब्लाबो थेवब्लाबो बेखौ नेवसिगारनानैब्लाबो माखासे पलिटिकेल हान्जाफ्रा जेनेबा जों होगोन मागोन जायोथ' हयथ' इन्टारनेलि सिंफ्राव नो डाउट बिथांमोना हयथ' खोथा होदों कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनिसो खोथा होबाय जों फैबा नोंसोरनो होसिगोन होननानै खारन आसामाव जोङो बुंनो थाङोबा बिथांमोन जे 6 जनगोष्ठी बिथांमोनहा एसटि मोननायनि थाखाय खाथिरावहाय दिनै बिथांमोनहा दिनै फुरा दिनै सोमावसारनाय बे मोनसे माने हान्जा सुरनाय बा धरना हाबाफारिया सोलिदों आरो दायो दा बेनिखायनो बिनि गेजेराव दिनै हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय जेनाखि बिजेपि गभर्नमेन्टआ आसामाव बिथांमोनखौ बिराद थगायबाय होननानैबो बिनि सायावबो बिथांमोना खिथेर दं आरो बिथांमोना 26नि थाखाय नेनानै दं आरो दा नो डाउट नंगौ सोरबा फैयोब्लाबो बेथ' पसिबोल नङा इम्पसिबोलखा मानोना बियो माबा नङा जाथावना नङा जायखौ जों रेजिस्टार अफ इन्डियाया बिथांमोनहा मिथिगौ जायनि खालाव गोबांबा रिजेक्ट खालामदों थेवब्लाबो माखासे पलिटिकेल इस्युनि खाथिरावहाय दैदेनगिरिफ्रा माबाफोरखौ लायो आरो सुजुग लायो दा रायजो राजा नोंथांमोना मा लुगैयो आसामनि सिएमखौ गौरव गगৈ सारखौ लुबैयो ना हेमन्त बिश्व शर्मा सारखौ लुबैयो नोंथांनि कमेन्टआ मा खिन्थु आंहा बाहाय बुंनो हानाय जेबो माबा गैया आं दा नोंथांमोननि गेजेराव जाय दिनै सारा आसामावनो दिनै बे मोनसे दोहौ सोलिगासिनो दङ नेक्स्ट सिएमआ गौरव गगैखौ जानांगौ होननानै बे मोनसे सोलिगासिनो दङ हेमन्त बिश्व शर्माखौ माने बाद होनांसिगौ होननानै बिथाङा गोबां माने फुटि होदोंब्लाबो खोथा बाथा होदोंब्लाबो माने बियो मावफुंनो हायाखै बेबायदि मोनसे खोथा दिनै जागासिनो दङ दा जों मिथिया नङा होमबा दा जों पलिटिकेल लिडारबो नङा साधारन जों गामि सिङाव थाग्रा मावसोमनानै दांसोमनानै जों जाग्रा जेखौ एसे एनै मिथिगौ बेखौ नोंथांमोनजों डिसकासन खालामनानै सावरायलायनो हानाय बे एसे एनै जयगथाफ्रा गैया नङा दङ दा बेनिखाय नोंथांमोननि सायावसो डिपेन्ड खालामगोन जे नोंथांमोननि थाखाय फैबाय थानाय 26आवहाय जानो गोनां जेनाखि एसेम्ब्लि इलेक्सन बेवहाय नोंथांमोना कंग्रेसनो भट होनानै गौरव गगैखौ सिएम खालामो ना बिजेपिखौ माने भट होनानै हेमन्त बिश्व शर्मा सारखौ सिएम खालामफिनबावो बे नोंथांमोननि आखायावसो रावनिबो आखायाव गैया बे पावारा दा बिनिखाय नोंथांमोननि सायाव सोनारबाय नोंथांमोना मा बुङो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो खिन्थु गौरव गगैखौ सिएम खालामनो नागिरनाय आरो सिएमनिफ्राय बोखारनो नागिरनाय हेमन्त बिश्व शर्माखौ बेनि गिदिर मोनसे इस्यु दा सोलिगासिनो दङ जुबिन गार्ड खिन्थु 100% जुबिन गार्डआ जास्टिस मोनथारनांगोन जाय जिखियानो जायाथों मानो बिथांमोनहा जुबिन गार्डखौ जाय खास्रि बेसे इनाय भाबै माखासे बिराद कनस्पिरेन्सि बाहायनानै बेखौ दिनै खायदा कौशल बाहायनानै बुथारबाय बिनि थाखाय जाय बे दैदेनगिरिफ्रा थैजासे बिसोरो खुनु गुनो मोना बिसोरो जेरैबाबो बिथिंनि थाखाय बिसोरो दायनिगिरिफ्रा साजा मोनथारनांगोन हयथ' बेखौ फासि होनांगोन फासिनि जोंनाव माखासे आयेनफ्रा गैयाब्लाबो जोंनि इण्डियायावहाय माखासे मा होननानै बुङो
दायफोरखौ लानानै माखासे फासिनि जोंनाव बुहुत खम गैयानो दा बेनिखायनो जोंनि इन्डियानि जायफोरनाखि सुप्रिम जायफोरनाखि जाज होननानै बुङो बिथांमोनहाबो बेखौ मोजाङै बिजिरनांगोन आरो बिनि सायाव गोख्रों मोनसे आयेन फोसावनानै बिसोरखौ फोजोबनांगोन नङाब्ला बिथांमोनखौ जुदि जेरावनो थैयासे जोबनानै दोनोब्ला आरो बेहाय खुनु रायजो राजाफोरावबो माने गोसोनाय नङा आरोखि दा रायजो राजाफोरनि लुबैनायनि मोनसे उद्देश्यआ बेनो बेखौ जुबिन गार्गखौ माने बेफोरबायदि पलिसि बाहायनानै बिसोर फोथैबाय नालाय बिथांमोनखौबो माबा खालामनांगौ थारमाने बुहुमनिफ्राय बिदाय हरनांगौ बे जादों थारमाने पलिसिया दादि जे ट्रेन्ड सोलिगासिनो दं बे आरो स' जिखियानो जाथों मानो नोंथांमोनहा सोरखौ सायख'यो बेनो जाहैबाय खिन्थु आइ लाभ जुबिन गार्गनि थाखाय जोंनो जास्टिसखौ नांथारगौ बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय बेबायदि सिंगार जोंनि माबायावहाय आसामाव दिनैसिमबो गैया बे बिथाङा बिभिन्न जाति जनगस्थिनि खुनु धोरोम हारि राव बासियालासेनो बिथाङा गोबांथार कन्ट्रिबिउसन होलांबाय मेथाइ खननायनि गेजेरजोंब्लाबो दा बेनिखायनो बिथांखौ आं सेलुट खालामो जोबनायावहाय नोंथांमोननि आखायावसै सोरखौ सिएम खालामो बेखौनो आं बुंनानै फोजोबबाय गोजोन्थों